No, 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 no. Kar nudle ja? Committee man bilage dhuse ami thora. Oh. Seimal anna gidang nei sajuna gudne arsini mawbai thayo arna. Hello everyone, welcome back to my YouTube channel. Logofोर आं दा जीवन दानि दुकानाव दंफैयो माजबाताव दिनै माने के खबर आलना एकदम मोजां खबरा मोजां फुजायाव रंजाबायना रंजायाखै एकदम फानाबादि माने दिनै दुर्गा बिमा मुर्तिखौ गारसिगोन नालाय दैमायाव भासान हरसिगोन दा बेखौनो आङो नायनो होनना फैदों आरोना नायफेरनाय जायाखै आं दैयाव गारहरनायाव दुर्गा बिमाखौ दायो ट्रेक्टराव थिखोबाय नै लानानै थांसिगोन दैमायाव गारहैसिगोन आरोना दायो जोङो कालीबारियाव फैदों कालीबारि होननाय जायगा आरोना माजबातावनो दङ बियो माने साइथिं खाथियाव बिनिखौबो लांसिगोन दायो मुर्तिखौ बबेबा जायगानिया थिखोजोब्बायानो ओरैजाय माने अरां लाइननियाबो बास टाइम ओइ अरां थांबा बास माबा गाखोनांगौ ना गारि गाखोनांगौ बेहाय स्टेन्डनियाबो थिखोबायानो नैबेहाय मालाय इउनिफर्म गानजोबदों नै सिख्लाफोरबो सेंग्राफोरबो हाबा जानाय गासिबो माने वाइट बेनिफ्राय कुर्ता वाइट कुर्ता रेड बक्स खागदावजोबखाबाय नै माबायाव गारियाव थिखांखाजोब्बाय ओरैबायदि मोसागोन दा मानसिफोर सोरबा बिखा मावलायलायनाय लामाया गोमखावजोबो आरो मोसागोन दायो सिख्लाफोराबो नै ओइ लाबोबायानो नै दुर्गा माखौ लाबोबाय ओइ लांसिगोन ना जमा दोनग्रोगोन नामा लाबोबाय नैबे दुर्गा मुर्ति बिमायानो जाहैबाय कालीबारि होननायनि आरोना कालीबारि होननाय जायगानि माजबाट टाउनावनो जाजोबो गासिबो माजबाट टाउनाव गासै 6टा मण्डपसालि दं आरोना 6टा जायगायाव जायो दुर्गा फुजाया नैबे जाहैबाय कालीबारनि दिनै माने लास्ट मुर्ति गारगोनखाय बायदिसिना बायनो थाखाय मानसिफ्रा बयबो फैयो आरोना खम दामावनो मोनगोन होननानै दिनै माने जोबनायाव सोरबा बेफारिफ्रा खम दामावनो होयोबो नालाय दिनै दुर्गा फुजाया जोबथा नालाय बेनिखायनो बयबो रंजाबाय आरोना बिमा दुर्गाखौ दसे उनाव ट्रेक्टराव थिखोनानै लांसिगोन नै ट्रेक्टराव थिखोनानै लांबाय दायो बिमा गंगायाव फुजाखौ हरसिगोन आरोना बिदाय होसिगोन दिनै बिमा दुर्गाखौ बोसोरसेनि थाखाय नागिरदों आं नै फिसाजोनो गोदनाया हारसिंनो मावबाय थायो आरोना बबे साइडजों दं बेलाय फाखसि हिनजावालाय धर्मस्नि बुख्रुबजोबगोन आं बेखौ जों दा दैमायाव गारनायखौ नायनो फैलायबाय आरोना मुर्ति गारनायखौ
फुनलाजोबना हरबाय मोखाङाव सिनायलानो माने आबिर फुनजोबदों दुर्गा बिमानि नामै बयखौबो गावबागाव फुननानैबो लादों आरोना उन्दैनिफ्रायनो आङो फुजाया माने मुर्ति गारनायखौ नायफेराखैमोन दिनैसो फार्स्ट टाइम नायगोन आरोना माने कपिराइट फैजोबो नालाय ओंखायनो आङो मेथाइ होनो गोनां जादों गार नुदोंलै जे নাই কমিটিৰ মানুহবিলাকে ধুইছে আমি ধোৱা নাই ঘৰত ডুবা दुर्गा बिमानि मुर्तिखौ दायो गारिनिफ्राय बोख्लायबाय नै बोख्लायनानै दैमासिम लांसिगोन दैमायावबो नै बिदि फिदिङो आरोना फिदिंनानै बिनिफ्राय नै गारबाय बयबो दुगैगासिनो बिनिफ्राय मोसाबावसिगोन नै दायो बेहायबो बिदिनो गाव गावबागाव जायगानि मुर्तिफोरखौ बे दैमायावनो जमा गारफैजोबो आरोना माजबाट एरियानिया गारदों आरो गारिजों थांदों आरो सोरबाबा गारफैदों सोरबाबा मोसादों बबे साइडजों दं बेलाय फारसि हिनजावालाय धर्मस्नि बुख्रुबजोबगोन आं बेखौ बे मानसि जेवखि थागोन बिसोरो बबेबा खनायाव मोजां रायलायगासिनो दं बिसोरो नागिरथारगोन आं बिसोरखौ बिरगु भाई लग पाइছে बहुत दिনৰ পিছত নহয় বছৰ হৈ গ'ল বহুত বছৰ হৈ গ'ল একলগে আইটিআই কৰিছো আমি তাৰ পিছত ইউটিউবাৰ হৈ গ'ল আমি নিজৰ জবত লাগি আছো হেপী দুৰ্গা পূজা সবকে ৰাইজক সবক আজি কি আছিলে অষ্টমী চাগে দেখা পাম ভিডিঅ'ত অষ্টমী না অষ্টমী আজি দশমী আজি দশমী দুৰ্গা মাক মানে কিবা হেৰি কৰিলে না আজি বিসৰ্জন কৰিছো বিসৰ্জন কৰিলে অহা বছৰ আকৌ দুৰ্গা মাক লগ পাম সবকে শুভকামনা सेफ জার্নি সেভ রাইড अफार दुर्गा फुजानि अफार सोरनोबा फिसाजो आरो सिख्लाफोर नांगौ नामा एम साइज दं एल साइज दं डाबल एक्सेल दं एकदम फ्रेश मालखा मोदोम सफारि गैया आं दा रानिनो थाखाय नैबेखौ लाबाय आरोना तुला बिराद मोजां मोनगोन बियो पार्टनारर পৰা লৈছে ইয়া আমাৰ দোস্ত দে কেনেকুৱা খবৰ মানে হি জুৱেলাৰ শৰ্ট কিবা কিবি বনায় সোণা সোণা লাগিলে ইয়াৰ পৰা ল'ব আপোনালোক মানে ডিছকাউণ্ট চলি আছে এতিয়া পূজাত বাম্পাৰ অফাৰ চলি আছে না এইফালে বাহু আছে বহুতো পানী পুৰি বেছি আছে ন মাইনা কেইটা আছে মাইনা কেইটা আছে মাইনা এইকেইটা চব আপোনাৰে মোৰে কেইটা এটা দুটা তিনিটা পাঁচটা দেখোন ন Wow, Donis Cklapwrjng. Moजां ne? Alam. Sende, cuma ende. Moजां.